बाय दा बे मुलिखौ मास मोनसे जागासिनो दा प्रेगनेन्ट जानानै दं आरो साबधानलै बे चिरांनि गथ'फोर साबधान नंगौ मा होनब्ला 100% रिजाल्टखौ नोंसोरो नाय आंनि चम्पा बि ब्लग चेनेलावबो आं होखादों दा टटेलि लायाखैना ड्राग्सखौ होमब्ला साननानै नायदो बेखौहाय मास मोनथाम मोनब्रै होब्लानो बियो खुलुमबाय लोगोफोर जागायदिनि नैबे भिडिअखौ नैबे जोंनि गामिनि लांखार दै बेनि दलां उदांस्रि ब्रिजनिफ्राय स' नोंथांमोना एसे बुजिखाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय सार आलफ्रेड बसुमतारी बिथाङा सफैबाय फ्रम थाइलेण्ड इन्ड'नेसिया बायदि बायदि थांनानैहाय दा बिथांजों आंजों जों सानैजों आरोबाव एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननो डिटेल्स होनो थांगासिनो दङ नैबे जोंनि बर'नि माखासे मेडिसिन्स जि फानो मुलिफोर फाननानै दि गोसारहोनानै गोबां मानसिफोरखौ फाहामथाय होगासिनो दङ बिसिनि माखासे डिटेल्सखौ जों होनो थांगासिनो दं हारसिंसो लोगोफोर बर्थमान दा लामा ससेनिफ्रायसो आदा आलफ्रेडखौ लोगो मोनगोन थांदिनि अब्ला आं कारजों थांनायसै दा सान्दुंबो गोसा ओमफ्राय अखाबो हाद्लाबायनो हागौ दा बे हिसाबैनो अब्ला ओंखारबाय लोगोफोर कार नङाब्ला दा अखाया जेबो गद गैया लोगोफोर दसेनो हाद्लाबायोना दैज्लां बोथोर हाबहांबाय बे हिसाबैनो आं कारजोंनो ओंखारबाय नैबे जायगासिम जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट उगुरि एबा आइलेण्डनि उगुरियावहाय बाजै सम्पानियाव अब्ला थांबाय थादिनि लोगोफोर लामाखौ आं एसे दिन्थिलांनो नाजागोन माबायदि जानानै दं आपडेट जोंनि फाथाबारिजोंहाय थाङोब्ला लेट्स गो आं दा नै दैलामबारि मोनफैबाय आमथेखा दैलाम होनना बुङो थाख्लाय बा लांखार होनो आरो बे दैखौहाय ओमफ्राय खोलाहा बेखौनो नांगोल दैबो होननानै बुङो दा मोनहां जाबाय बेनिफ्राय आं सर्टकाटजों फैदों नालाय ओमफ्राय ओरैबायदि अबस्थानि लामाया नायदो बेजों बारलांनांगौ आरो आं दा नै उफाय गैया नायदिनि ग्रेन्ड आइटेननि पावारखौहाय दिनै लेट्स गो फैबाय नै लोगोफोर औवा दलांखौहाय नै बेलाय दा बारनांगौआथ' बेजों जाहैबाय नै दैखौ नै एसे बायहां माहां जानानै दं बे जाहैबाय आरोबाव नेक्स्ट दलां लोगोफोर नै आइलेण्डआवबो लामाया जिनाखि गेजेरनि मेन रड ना बेबो माने बियो खिन्थु एसे मोजां जाबाय सिसि ब्लक नै बेखिनियावहाय जों बे मोनबाय बेलाय सिसि ब्लक दंसै मोनफैबाय लोगोफोर नै बै कनभेन्ट गोदान दाख्लि खुलिबाय सिस्टारफोरनि बेनिफ्राय ओरै खोलाहा बेयाव डन बस्क' स्कुलबो दङ बेनिफ्राय नैबे वालानो जाहैबाय बिसोरनि डिसपेन्सारि माबानि हेल्थ सेन्टारनि कम्पाउन्ड बेनिफ्राय आदा आलफ्रेडआ सफैबायनो हाबथ'वाखै होनदों आंखौ नेदों होनदों बेयावनो नेनानै दं नामा मिथिला दा एन्ट्रि जाबाय ओमफ्राय आंनिफ्रायसो एडभान्स सफैनानै दं सार आलफ्रेडआ नै माने जायगाखौबो नुजोबखाबाय आइलेण्डखौहाय फार्स्ट टाइम दिनै दालां गोदानखौ बारनाय जाबाय मोजां नाथाय गथ'फ्रा ओरैबायदि गारि सालायो आयौ बाइकफ्रा साखोयो थैखागोन सेस नंगौ बिराद लोगो फुरा माने सोरनाव रासिन स्पिड दं बेखौसो नायखायो आरो खाथिर खालामखाया साबधानलै बे चिरांनि गथ'फोर साबधान आरो जायफ्रा ओरैनो नर्मालि बेरायनो फैनाय ना जेनेबा फेमिलिफोर गथ' गथाय लानानै फैनाय एसे साबधान था मानो होनबा बाइकफ्रा सिबखावलाबायो जेला सेल्फि लानाय माबा लानाय बेफोरबायदि समाव दलाङाव नंगौ होमब्ला जों एन्ट्रि जानायसै नैबे रेसिडेन्सआवहाय बाजै सम्पामोननि रेसिडेन्सआव दे गोजोन्थों दा बेयाव फैनायनि गुबै उद्देश्य दा गोबां रिजाल्ट मोननो हाबाय जों सिगाङाव सार आलफ्रेडजों आंजों गोबां बिसिनि मुलिफोरखौहाय जोङो खोन्थानानै होदोंमोन खोन्थानायजों लोगोसे गोबां मानसिफोर लांदों बेनिफ्राय मोजां रिजाल्ट मोननो हादों दा गोबां प्रुफ दङ दा मोजां रिजाल्ट मोननायखाय आरोबाव जोङो माने मिथिसार होनो नागिरबावदों जाहाथे नोंथांमोनाबो जायफोरा गुबुन गुबुन बेमारफोरावहाय भुगिनांनानै दं दासिमबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै दाबो लांनो हागोन दा मा मुलि एभेलेबल बिथांमोननियाव मा आपडेट जानानै दं बे डिटेल्सखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दं दा नोंथांमोना नुनो हाबाय नैबेनो जाहैबाय नै नोंथांमोना गोबां सिनायगौ बाजै चम्पा बि ब्लक एबा चम्पा बसुमतारी खुलुमबाय बाजै दा बाजैया फेमास जादोंमोन नैबे ब्लेक कब्राजों ब्लेक कब्राखौ आं दिनै बांद्राय फकास खालामले बेनि अनगायै मानसिफोरनाव गोबां बेमार जायो बहुत कमन बेमार हमनानै ला बैसो खम जाब्लाबो सुगार जानाय
फाइल्स जानाय बहुत प्रब्लेम गोबां नखरफोराव गथ'फोर मोननो हाया आरो बेबायदिनो आरो बेजों लोगोसे माखासे ड्राग्स बाहायनाय आजिखालि उन्दै बैसोनिफ्राय बिराद ड्राग्स बाहायनाय बिमा बिफानि खोथा लाया बिराद अख्रा जानाय नै बेफोरनि थाखायबो गोबां रिजाल्ट मोननाय दङ जोङो जागायनि जेन'बा फार्स्टनिफ्राय हमनानै ला नैबेने बाजै नैबे जाहैबाय सुगार खम बैसोआवनो सुगार जायो आजिखालि बिराद सुगारनि एबा डायबेटिसनि प्रब्लेम ना नैबे नुदों नै जामुन केरेला निम होननाय दा बेनि रिजाल्टआ माबायदि रिजाल्टआथ' बिराद मोजां मानोना जोंनि हौवायानो सुगार दं नालाय माने जायफ्रा हाइ सुगार जेनेबा कन्ट्रल जायाखै इनसुलिन लानानो गोनां बिसोर लानांगौनि जरुरि गैलाया माने दा आयुर्वेदिकआवबो मोजां मोजां मुलि दंसै आरो माने बेखौ कन्ट्रलाव लाबोनो हायो औ आरो बेजों लोगोसे मोजाङा बेनो आयुर्वेदिक होनोब्ला जों बयबो मिथिगौ साइड इफेक्ट जाया आरो दा बेनि प्रेक्टिकल प्रुफ गावनि असे फिसाय आदा मिसियनानो माने बेखौ बाहायनानै मोजां रिजाल्ट मोनदों माने डायबेटिक पेशेन्टखा आरो आदाया बेनिफ्राय जोंनाव प्रब्लेम माखासे नखरफोराव जेन'बा हमनानै ला बे मोनसे बेमार गथ' मोननो हायि बहुत मोनसे प्रब्लेम बियो दा गथ' मोननो हायिनि मुलिया बर्थमान स्टकआव गैया स्टकआव माने नै दा अर्डार खालामबाय दा बेबायदि मोनसे मुलि दं बाजैमोननावहाय बेनो जाहैबाय जायफ्रा गथ' मोननो हायाखै बेनि थाखाय मुलि दङ बेनिफ्राय रिजाल्टआ मोजां 100% माने फ्रायानो आंनि नुनायाव माने 80-90%आनो साक्सेस आरो माने मानो होनब्ला आंनि मेगनाव दिनै प्रेगनेन्ट जायो रिपर्टआवनो आरो ओरै नोंसिनि खाथियावनो फाथाबारियावनो सासे प्रेगनेन्ट जाबावबाय प्रेगनेन्ट जानानै आंनाव दाखाल फैदों 1 monthल' जादोंमोन माने मिसकेरेज जाबाय थायै माने मालाबाबो गथ'आनो थाफेरलिमोननो माने दा कनसिभ जाबाय दा मोजाङैनो दं आंनि प्रडाक्ट जादोंमोन माने 1 monthल' जादोंमोन आरो बियो दा थानानै दङ आरो दा बेफोरबायदि नोंथांमोना खोनाखाबाय बिराद मोजां रिजाल्ट अब्ला नोंथांमोना माने कन्टेक्ट खालामदो बाजैखौ मोननो हागोन मुलिखौहाय दा आउट अफ स्टक आरोखि ओमफ्राय फैगासिनो दं मुलिया माने मंगलबारावनो सफैगोन औ नुनो मोनो मोनसे मिर्गि बेमार होननाय माने मोनसे बुंनो थाङोब्ला लाजिथावथाव बेमार मुगिथावथाव बेमार मोनसे ओमफ्राय माने हामा जायो दा मिर्गिनि थाखायबो मोजां रिजाल्ट दङ होननानैहाय बाजैमोना फोरमायबाय दा माबायदि रिजाल्ट मोनदों बेनिलाय रिजाल्टआथ' माने बियो ट्राइ खालामबाय बे मेडामा जाया गथ'आ जोनोमनिफ्रायनो मिर्गिखामोन खोनथाम खोनब्रै जाखायोमोन दा इयो टटेलि बन्द जाबाय आरो जायाखसै ओमफ्राय आङो होनदों गैयालाबो मुलिखौ कन्टिनिउ खालामबाय थानांगोन गदसेबाबो खिन्थु बिसोरो मा खालामदों माने ट्राइ नायदों आरो ओरैनोथ' गथ'आ माने मिर्गियानो खनथाम खनब्रै दिनावनो जाखायोमोन दा टटेलि स्टप जानानै दा इसोर मुलिखौनो गेजेराव बिराद गोबाव गेप खालामनानै नायदों आरो ओमफ्राय दा जाखांफिनाखै खनसेबो दाखालि बिमा बिफा फैदों बिसोरो फैनानै खोन्थाफैदों आरो माने जोंनि न'खरावनो मानसि दंजोबोमोन बिसोरबो मिथिगौ आरो माने मिर्गि बेमारनि ओरैबायदि जाहैबाय जाय मुलिखौ बाहायदों बियो हामनानै मुलिखौ बाहायाखसै थाथ'बाय अब्लाबो जाखांफिनाखै आरो माने बिदियोब्ला जों सानना लानो हायो दि माने इयो हामबाय मा होनबा मिर्गि बेरामा सानसे मुलि जायाब्लानो बियो जाखांफिनो बिदि हिनजावफोरनि मोनसे बेमार बगास्राब होननानै बुङो जायनि थाखाय गथ' मोननो हाया जायो दा हिनजावफोरनि मोनसे गायन' प्रब्लेम बियो बिराद कमनबो होननो हायो बिराद खोनायो जोंबो हाबा जाखांना दा एसे एनै बेफोरखौ खोनाबाय सिगांथ' मिथियामोन दा बिनि थाखायबो रिजाल्टआ माबायदि मोनदों रिजाल्टआथ' मोजां नै दाबो कास्टमार दंफैयोलाय जेनेबा लांनो फैदों माने ओरैबायदि माने बगास्राब होनोब्ला माने बियो गथ' मोनैल' नङा माने प्राइभेट पार्टनानो असान्थि जायो माननाय बेफोरबायदिनो सि हारि गाननो हाया उसाव बादाव ओमफ्राय मानसिया दुरबल जालाङो हामलाङो ख्रेब जानो लोंनो हाया बिदि जालाङो आरो माने बे बेसेबां भिटामिन्सफोर दङ बियो बेजोंनो थाङो आरो ना माने बे दैया गबाय थायोला जेरैहाय मानसिनि देहाया गाज्रि जालाङो थिग बेबायदिनो चेहेराफ्रा गाज्रि जालाङो हेल्थआ गाज्रि जायो आरो मेन्टेलिटिया प्रब्लेम जालाङो आरो माने टेनसनजों माजोंहाय बिदि जायो दा बिदियाबो गोबां मानसिफ्रा मोजां जाबाय फुंबायबो दा आंनाव अलरेडि कास्टमारबो दंफैबावो नै बिसिनावनो सोंनानैबो लानो हागोन आरो ना दा जोंबो लोगो मोनफैबाय गोबांनो मुलि लांफैनाय मानाय फन खालामनाय बेफोरखौथ' जों खोनागासिनो दङ बेवहाय जोङो दहायनिफ्राय दंफैयो नालाय एकदमबारे जानाय लोगोफोरनि जाखांबायना ओमफ्राय थाल मोनासै उनावसो थाल मोनदों आरो ओमफ्राय दा बे बुस्थुखौ बाहायाखै आरो दा टटेलि लायाखैना ड्राग्सखौ होमब्ला साननानै नायदो बेखौहाय मास मोनथाम मोनब्रै होब्लानो बियो बाय गेजेरावहाय जुदि लायोब्ला बेखौ गेजेराव होखावनो हागोन जेबो साइड इफेक्ट गैया बेहाय बेनिफ्राय बेजों लोगोसे मोनसे बेबो कमन बेमार होनजायो जायखौ बुङो जों फाइल्स
दा फाइल्सनि माबायदि सोलिदों मुलिया फाइल्सनियाबोथ' 100% होनजायो रिजाल्टआ बे फाथाबारि एरियायावनो जोंनि बे एरियायावनो मेरला जानाय दङ 100% रिजाल्टआ दा जाय मानसिया दिनै जाया जादों बिसोरो फैनानै खोन्थाफैबाय आरो कमप्लिट 100% किउर आङो आंनि चाम्पाबि ब्लगावबो होखादों माने जाय मानसिया गोबाव समनिफ्राय 10-15 बोसोर जाबायमोननो फाइल्स जानानै माने हामनो मोनाखैमोन दा टटेलि बेदरा गोदोजोबनानै स्लेम जाबाय दा थै हारि जेबो खिले फायखाना खालामनाय मानायावबो जेबो डिस्टार्ब गैला आरो दा मुलिखौबो स्टप खालामनाय जाबाय आरो बे मुलिया मा लोंनायल' ना लोंनाय फुननाय मोनथाम मोनब्रै रोखोमनि खेबसेनो हरो आरो अके दा मिथिगौ फाइल्सआ बांद्राय जायला डक्टरफोराथ' अपारेशनबो खालामो अपारेशन खालामनाबो जाखांफिनोबो मोदोमा खायफानिया फ्रायानो जाफिनो खिन्थु नैबे मुलिखौ बाहायनानै अपारेशनबो खालामनाङाखै जाखांफिनाखै आरो दिनैसिम दा बेखौहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन जायफोरा दं फ्राय कमनसै बेबो माने बुंनानैसो लाया गोबां मानसिया लाजिनाय मोनो बे बेमारखौहाय फाइल्स होनाय बेमारखौ दा रिजाल्टखौ नोंथांमोना खोनानो हाखाबाय दानिया जाहैबाय मोनसे किडनि स्टन एबा गल ब्लाडारनि स्टन नैबेफोर स्टनाबो देहायाव अन्थाइ जानाय गोबां जासै गोबां अपारेशन खोनासै गोबां मानसिया अपारेशन खालामजाबाय दा बेनि थाखायबो बाजेनाव मुलि मोननो हायो दा बेखौ खोन्थादो बाजै माबायदि माने आङो चेनेलावबो होखाबाय माबाजों लोगोसे रिपर्टजों लोगोसे प्रमाण सन'ग्राफि रिपर्टजों लोगोसे आं कालेक्ट खालामना गोबां मानसिनिखौ होबाय जायफोरानाखि किडनि स्टन दङ अपारेशन खालामनांगौनि जरुरि गैया जेब्ला समसिम नोंनि अन्थाइया जुदि 20-30 mm जाबाय होमब्ला खालामजा खिन्थु 21-22 mm सिमा खालामनांगौनि जरुरि गैया मा होनब्ला 100% रिजाल्टखौ नोंसोरो नाय आंनि चम्पाबि ब्लग चेनेलावबो आं होखादों बिसिनि आंनि बुंनाय राव नङा माने सन'ग्राफि रिपर्टजों लोगोसे आङो होखाबाय बिफोर सिगां माबायदिमोन दा माबायदिमोन बिदि आरो 100% होनजायो स' दा नैबे किडनि स्टन एबा गल ब्लाडार स्टन बियो आप टु 21 mm सिम जायफोरा 21 mm सिम दासिम मोनहैयाखै नोंथांमोना दाबो बे मुलिखौ बाहायनानै बासायजानायखौ मोननो हागोन दा विथ प्रुफ एबा गोबां प्रुफ आरो जायफोरा नायनो गोसो बाजैया खोन्थाबाय गावनि चाम्पा बि ब्लग जेनाखि इउटुब चेनेल बेयाव थांनानै बे प्रुफखौ नोंथांमोना नायहैनो हागोन हौवाफोरनि थाखाय जायफोरहा माने गथ' होनो हाया एबा हौवाफोरनावबो प्रब्लेम थायो जायनि थाखाय गथ' मोननो हाया दा बेनि थाखाय हौवाफोरनि थाखायबो मोनसे जायखौ बुङो स्पर्म काउन्ट दा नैबेखौ बाजैया खिन्थागोन बिदिनो गोबां मानसिफोरानो स्पर्म काउन्ट माने प्रब्लेम जादोंमोन गथ' मोननो हायाखैमोन दि डिफेन्सनि मानसिफोर जायफ्रानाखि गथ' मोनाखैमोन बिसोर दाख्लै फैनाया दा प्रेगनेन्ट जानानै दङ बिसोरो आंखौ जेब्ला गथ' मोनगोन ला लोगो लाफैगोन ओरैबायदि खुसि दा 6 बोसोर गथ' मोनाखैमोन आरो माने स्पर्मआ 60%ल'मोन दा 100% नांगौहाय बिसोरा गैयामोन गोबां ट्रिटमेन्ट लादोंमोन हामाखैमोन ओमफ्राय दा बे मुलिखौ मास मोनसे जागासिनो दा कनसिभ जाबाय दा प्रेगनेन्ट जानानै दं आरो माने स्पर्मनि प्रब्लेमाबो मोजां जायो आरो बेनिफ्राय नोंथांमोना नुनो हादों नैबे गिदिर माखासे थिमिफोर नोंथांमोना नुदों नैबेफोर जाहैबाय माखासे रान्थें मानसिफोरनि थाखाय सोरबा फुंनो लुबैयो रान्थेंखाय गोजोननाय गैया बे बिथांमोननि थाखाय सेंग्राफोर बा सिंग्रिफोर ओंखाम जानो हाया नैबेखौहाय बाहायोब्ला जाहैबाय माने फिट जागोन अजन फैगोन मानसिनावहाय बे वेट गेन होननायखौ बाहायोब्ला बेखौबो मोननो हागोन बेनिफ्राय जायफोरा गुफुं मोदोमफ्रा देरद्रायो दा बिसोरनि थाखाय फेट लस जाहैलायबाय माने मेजेमखौहाय खोमानाय फेट लस नैबेखौबो नोंथांमोना मोननो हागोन नैबे मोननैजों नैबेफोरबायदि मोननै माखासे मुलिफोरा माने कम्बाइन खालामनानै मिलायनानै लोंनांगौ जाहैबाय अब्लासो खामानि होयो एबा मोजां रिजाल्टखौ मोननो हायो ओमफ्राय जायफ्रानाखि गथ'फोरा फरायनो हाया ब्रेननि प्रब्लेमा जेनेबा दुरबल ब्रेनफ्रा बिसोरखौ हरो आरो जायफ्रा लोमजाबाय थायो इमिउनिटिया खमथार माखासे गथ'फोर जायफ्रा दुरबल बेनिफ्राय नांगौ बायदि ब्रेन जुदि डेभेलप जायाखैब्ला नैबेफोरो फरायनो हाया गोसोआव लोमजाबाय थायो गगा मोनलुबाय थायो बिसोरनि थाखाय बिराद मोजां आरो बियो दा नैबे नोंथांमोना नुबाय बे मोननैजों बेखौ बाहायनांगौ गथ'फोरनि थाखाय गिदिरफ्राबो बाहायनो हायो ना 10-12 सिम बाहायनो हायो आरो ओल्ड एजफ्रा बाहायनो हायो माने फ्राय 10-12 बोसोरसिम बाहायनो हायो दा बेबायदिनो आरोबाव नोंथांमोना नुनो हादों सानाय सुनाय बेबो आजिखालि बिराद कमन जरा सानाय सिं सानाय बायदि नैबेफोरनि थाखायबो नैबेयाव दङ बाजेनाव बे मुलिखौबो मोननो हायो बिनि रिजाल्टआबोथ' बिराद मोजां नेक्स्ट डेयावनो रिजाल्टखौ मोनगोन जुदि मुलिया खामानि होबायब्ला अखानायनो हरनिफ्राय सिखारनो हाखागोन बिदिखा माने इनस्टान्ट रिजाल्ट होनब्लाबो जाबाय बे माने फुननानै लोगो अखानायनो नैबे ज'नो दा बे सानाय सुनायनि थाखाय लोंनाय फुननाय दङ दा बेखौ बाहायोब्ला सानाय सुनाय आजिखालि बिराद कमन दा बेखौबो नोंथांमोना फाहामथायखौ मोननो हागोन नैबे बाजैनिफ्राय लाङोब्ला नैबे अर्थ
रिच होननाय मोनसे मुलि आरो बेजों माखासे दंदेरबावो जाहैबाय नै सानाय सुनायनि बेनिफ्राय नोंथांमोना नुदों नैबेवहाय फेसियेल किट होनाय बिराद सलिदोंनो बियो नैबे गोबां लांफैलायै जाहैबाय माने मोजां रिजाल्ट मोनदों बियो माबायदि बियो बुस्थुआ बियो फुननांगौ औ फुननांगौ गोजा ओमफ्राय जायफ्रानाखि बांद्राय नानेखा दङ सिथर दङ बिसोरनि थाखाय आं केपसुल हरदेरो स्किन केयार बिराद मोजां आरो रिजाल्टआ दाथ' ग्ल' जादों ओमफ्राय जायफ्रानाखि एलार्जि दङ मोखाङाव माननो जेबो बुस्थु फुननो हाया क्रिम आरि फुनना सेन्सिटिभ सान्दुङाव ओंखारनो हाया नानेखा ब्रेव ब्रेव बिसोरो मोजां जादों आरो गोबां मानसिफ्रानो अके दा मोखांफ्रा मोजांब्ला कनफिडेन्सआ साबसिन फैयो स्लिम स्लिमब्ला आरोबाव बाहेरायाव ओंखारनायाव बेरायनायाव कनफिडेन्स फैयो नालाय दा बेफोरनि थाखाय बे मोजां रिजाल्टनो गोबां लांफैदों दा नैबे फेसियेल किट बेखौबो मोननो हागोन हां गुसुं जानाय हापानि होनना बुङो दा इंलिसाव आस्थमा होनना बुङो दा नैबेनि थाखायबो मोननो हागोन नैबेखौबो लांलायो ना औ बिराद लाङो हां गुसुं जानायफ्रा जायफोरनाखि आस्थमानि प्रब्लेम दङ हां लाख'नो हाया जायो बिसोरो बिराद लाङो दा बेखौबो मोननो हागोन नोंथांमोननि खब जाम जाबाय थानायफ्राबो लाङो बिसोरनि थाखाय बेयावबो खामानि होयो बेहायबो हां गुसुं जायो नालाय खब जाम जानानै थायोबाबो माने ब्रिदिं प्रब्लेम जायफोरा दं हां लानायनि प्रब्लेम दं नैबेखौ बाहायोब्ला मोजां जागोन होनबाय माने रिजाल्टबो मोनबाय गोबांनो लांफैनो हागोन बेखौबो आरो लिभार टनिक लिभार प्रब्लेमाथ' गोबां दं आजिखालि नांगौबायदि जानो हाया नांगौबायदि हजम जाया लिभार प्रब्लेम थायोब्ला नैबे लिभार टनिक बेबो मोजांना आयुर्वेदिकनि नालाय जानो हायैफ्राबो जानो हागोन बेजोंहाय औ ओमफ्राय जन्दिस दङब्लाबो खमायगोन बेजों दा नोंथांमोना खोनाबाय बेखौबो लांफैनो हागोन दा गोबां बेबायदिनो मुलिफोरा दङ आरो माखासे मिथिबावनांगौ दङब्ला एबा नोंथांमोननि बेमारखौ जों खोन्थानो हायाखै एबा नोंथांमोननि बेमारनि थाखाय मुलिखौ जों खिन्थानो हायाखैब्लाबो बाजेनाव थानो हागौ गोबां बेमारफोरनि दङसै नोंथांमोना जगाजगबो खालामनो हागोन स्क्रिनावनो दंबाय थाखायो मबाइल नाम्बारा आरो बेजों लोगोसे माखासे जोंनि बिटिआर रिजनावहाय बिटिआराव दाब दाब डिस्ट्रिक्टफोरावहाय माखासे सेन्टार खुलिनाय जाखाबाय नोंथांमोना बेयावनो लायनो हागोन उदालगुरियाव आरो क'क्राझाराव नोंथांमोना मोननो हासिगोन दा उदालगुरिनि थाखाय आलदा कन्टेक्ट नाम्बार क'क्राझारनि थाखाय आलदा कन्टेक्ट नाम्बार आं स्क्रिनाव होबाय डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना बेयाव थांनानै चेक खालामनानै कन्टेक्ट लानो हागोन बेनिफ्राय बिथांमोन जेब्ला जों फार्स्ट टाइम फैदोंमोन बे समाव बिथांमोना गावसिनि ब्रेन्डनि नामखौ लादोंमोन आलायारन दा बिथांमोना मोजाङै सानै हयै दा गासै नर्थ इस्टआवनो गोसारहोनो साननानैहाय बिथांमोना नर्थ इस्ट हेल्थ केयार बे ब्रेन्डखौ लानाय जाबाय नामा दा बिथांमोना बेनोसै बेनिफ्राय बिथांमोनहा वेबसाइटबो दं जायफ्रा अनलाइन अर्डार खालामगोन नैबे स्क्रिनाव होदों आं लिंकखौहाय वेबसाइटनि लिंक बे लिंकआव थुनानैहाय नोंथांमोना अनलाइनबो अर्डार खालामनानै लानो हागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हामबायसै